लोगोफोरनि होजेनबाय बानजुना ओरैबायदि सखा ओरैबायदि सखा बानजु नै सप्तासेब्लाबो सेवा बे बानजुना खाना दोनब्लाबो नै नायलांदो लोगोफोर आङो खानायखौ दिन्थिलांनोसै दहाय माखासे फानहैबाय बाजारावहाय 60 थाखा केजि सेरसेयावहाय 60 थाखा बेफारिफोरनिखौथ' ओरैनो 40 थाखा खरैनि मोनो बेखौहाय मोना बेखौ 60 थाखा केजियावहाय बेखौ लांनाय जायो खागासिनो दङ दिन्थिलांनि माने ओरैबायदि खागासिनो दं नै आरो खोथा गैला ओरैबायदि थाइखादों ओरैबायदि माने मावनोहाय ओरैबायदि इन्टारेस्टिं जाखायो बिदि थाइबाथाय जेरैबायदि मावदों ओरैबायदि मोनखागोन नालाय दा बेनिखायनो नै गोसोफ्रा जोबोद मोजां मोनदों जे मालिकआ खुसि खुसिबांखा ओमफ्राय हाजिरा नै बिहामजोफ्रा एसे फैसा मोननायनि माने लादु जानोहाय बानजु खाफैदों बिसोरो नै लादु जानोहाय बेनिखायनो आं नोंथांमोननोहाय दिन्थिहरबाय नै लोगोफोर लोगोफोर नायदोलाय माने आं बावैसोनि एसे सिगांहाय भिडिअ बानायनानैहाय नोंथांमोननो दिन्थिहरदोंमोन बे बानजु बागानखौहाय ओमफ्राय दा खाजेनबाय नै ओरैबायदि फिथाइ थायदों माने नै आन माने बे बानजुनि पेकेटनि नामा जाहैबाय आन UN बेबायदि UN होननाय मोनसे पेकेटनिफ्राय बेखौ बानायनाय जादों अर्थात बे बानलु जोलैनि नामानो जाहैबाय UN आन नै खागासिनो दं नै गासिबो बिहामजोफोर गोजा नै हबैया खोदै होनै बे बियाद' जाहैबाय नै खागासिनो दं दिनैहाय बेसेबां लांखो खोदै 20 केजि लांबाय दिनैहाय ना ओमफ्राय ओरैनो खाजेननानैहाय बेसेबांसिम फाननो मोनखो 3 मन थांबाय खोमा जमा 3 मनसो फानजेनबाय नै ओमफ्राय मा दामावहाय फानदों ओरैनो ओरैनोथ' खायसे 80 खायसे 50 मालाबा 60 खुनु थिग गैया ना मालाबा 80 मोनबाय मालाबा 60 थाखा मोनबाय मालाबा 50 थाखा मोनबाय माने बानजुना मेरला 50 थाखानि होबोबाय फायखारि रेट जाहैबाय खिन्थु बायना जानायफोरनि थाखायहाय एसे बारा जाहैबाय खिन्थु फायखारिफ्रा लाब जानांगौ नालाय एसे दा बेनिखायनो बिथांमोनहा एसे खमनि होबोनाय जायो नै खागासिनो दङ ओरैनो खय बिगामोनलाय खोदै बहाय बिगासे 3 फुवा बिगासे 3 फुवा नै जोबोद मोजां आबाद बियो बेखौहाय जोङो बयबो गायनांगौ जा गुबुनफोरखौहाय मा होननो सानो खोदैया गायनांगौना गायनाङा गुबुनफ्राबो जेबो साना न'खरनि थाखायहाय हेल्प जायो मावोब्ला न'खरनि थाखायहाय एसे हेफाजाब जायो ना मावनांगौ मावनायखौ खम खालामनो नाङा बयबो माव ना माब्रै बयबो सोलों बयबो सोलोंनांगौ मावनांगौ बयनिबो आबाद बिसोरो मावब्लानो मोनो नै खागासिनो दं मा नोंसोर दिनैसो खाफैजेनदों नामा दिनैसो खाफैजेनदों दिनैसो फार्स्ट आच्छा गासिबो बिहामजो गोजा नै मोजां जालै आंनि बिहामजोआ नै ओरैबायदि मावो ओरैनो थाया बेलाय नै ओरैबायदि खागासिनो दं नोंनि बेसेबां जाखो ना दोनहैबाय माखासे दोनहैबाय खागासिनो दङ नै दिनै लांनाया दहाय फुङावहाय खेबसे फानहैबाय आधा मन लांदों 20 केजि माने खास्लाबनो हाया नालाय खास्लाबनो हाया नालाय बेनिखायनो दहाय 20 केजि लांजोबनाय जाबाय नै नायदो लोगोफोर जोङो बेबायदि बयबो गायनांगौ ओरैनो थानो नाङा हाफोरखौ ओरैनो बेखार दोननो नाङा जोङो नै माने जोङो मावग्रा हिसाबैहाय
आबादारि हिसाबैहाय जोङो हाफोरखौ ओरैनो दोननो नाङा जोङो मावनांगौ बे बानलुनि नामानो जाहैबाय आन माने UN होननाय दङ जाहैबाय बिगासे 3 फुवा नोंना मा फोरमायनाया बिगासे 3 फुवा दं बेवहाय बे प्लास्टिकफ्राखौथ' आं दाखालिनो खोन्थाखाबाय बेखौ आं जेबो बुंनांगौ गैला ओमफ्राय बे बानलुखौ बेसेबां दामावहाय साप्लाय खालामगासिनो दं बेखौबो आं खोन्थाखाबाय नाय लोगोफोर जोबोद मोजां आबाद नै नै ओरैबायदि थायखायो माने नागिरनांगौ जानाया फुदे नागिरनांगौ जानो बांजुदना नागिरनांगौजोबो बियो गोगोम गोगोम थायखादों नै एखेबारे ग्रिन माने गोथां बांखा ओरैबायदि थाजा थारमाने नै